Let's go for a journey. Let's go for a journey. Hi everyone, welcome. Today I'm back. ओमफ्राय दिनैहाय आङो स्टुडिय'आव थांगासिनो मोनसे रेकर्डिंनि थाखाय ओमफ्राय मा होनगोन बेवहाय दिनै हरखाबसो माने लेंहरनाय जाबाय आरो ना माने इदि समाव खालामगोन होननानैहाय खिथाखायाखैमोन ओमफ्राय दा दिनै माने साडेनलि अकस्मात बिदि माने खबर मोननानैहाय थांगासिनो आरो उदालगुरि माहाथाय मोनथिया आंबो स' फैगासिनो लांफैनो ओमफ्राय दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो स्टुडिय'आव आंनि लाइभ रेकर्डिं मा सं बेखौ नुगोन ओमफ्राय मा होनबावगोन आं भिडिअ'खौ बिदिबा जों स्टार्ट खालामनोसै थुदो बिदिब्ला दा ओंखारखांबाय फाइनालि नै ready? नेगासिनो सफैयाखै मिथिला आङो maybe that's the car I don't know exactly सफैबाय मा थांफिनखो जों ओरैनो लाखिनो जिरायनो हायोमोन मा होनांगोन जालांगोन दा मारै फैलाय जोङो sorry nunggu dengan bangdu sabaganku नुलांगासिनो जोङो मोनसिगोन माजबाट बारबाय दायो आरो बेसेबां गोजान दंबावो होमबा लकेशनावहाय देखायदो खनसे बारा गैला जास्ट मोनसिगोन आरोना अके बिथां दङ बिथां गोथां एफा गोबाव गाखोबाय गारि दासो मोनफैदों माथो सफैबाय दायो सफैनानै नै रिमलखौ लोगो मोनफैबाय फाइनालि हाय होनदो खनसे नै आयु गुफुरसो नुबाय सोर दङ बेनो जाहैबाय सा गुसु दा हाबनोसै सिङावहाय बेथ' हाबैखादोंसो खनजोंसो नैबे लामायाव दसे ओंखारनानैहाय जोङो ओरैनो टाइम पास माने आब' माइदांस्रि आब'आ माने सुटनो आब' खनगासिनो ओमफ्रायनो माने जोङो ओरैनो थाबायदों आरोना थानो बानानै सिङावहाय लाजिदों माथिं आयौ एसा खाथियाव नोंसा नङा थांमारगोनथ' हा दा फैगोन थांदों मा थां आयौ सरनिया बेबायदि फट' जाखो आं मिनिनो ओंखारसोबायलै ओमफ्राय खाथियाव खारनांगौ जाबाय नोंहा मोजांसो हरलाय आं खेबदो ससेल' नुखादों बियो आंनि मोखांखौनो थाबायदों दायो जोङो बिराद मोजां जायगाया बे गामिया मा गामि होनथाय बेवहायबा औ गेटसेमानि बिराद डेभेलप खालामगासिनो जोङो
Darsipnya ayo masih sama nih apa tuh? Anglas, pak. Ini mana tuh susah nih berai. Mau dia susah nih. Koi gue harus gitu. Mau sabs nih ini. Kurang uang gitu. Aku nggak kei pak. Let's go for journey. Kamu suka apa nak kenal? Seksi ke? Seksi ya? Coba journey. 무슨 그런 애 비슷한 거 나네. Let's go for journey. Let's go for journey. Pasta warna. Let's go for journey. Let's go for journey. 시간 세 perfect 잡아야 돼. Emang boleh? Landai. Somahade. Landai. Bas. Bas tuh konena. Tuh megang bosan. Yo, bro. Nizam sudan gusubara bililana zambiga sagarba Sekarang ini. Oh, coba ebar nih. Yo. Kita sampai. 또 saya kasih noter ini baik. 또 마주 치는 거. 넥사 로스타 제가 페이터 잡아. 사람이. 35. Teruslah tuh. 우리 키니 그래? Yang ini. Wih, mama Terus lu. tak. Biar ini mah. Nơi hà sự. Lại mình biết sương dương. Thì này mà đi gì? Teng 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 teng. Lại mình biết sương dương đi hồng ra khăn. 우당 mà 내가 쓰는 거. Udang ya apa sih? Udang Udang itu apa sih? Udang mana gesegar bakal. Udang ke? Udang ke sih. Ah, 우당 그 Profi, maju koner no. Ada pilih lain dia. Lại mình biết sương dương đi đồng ra khăn. 우당 mà 내가 쓰는 거. 바닥이 그냥 가운 날은 전화를 안 가운 날은 따위 한 가운 날은 이 맛이 하이야. Khuydı. Sana ada. Pintar sama dia macam mana? Mahatin bawa. Jadi musuh sekarang hamgen ayam jatuh. Hamgen. 지금 제가 리마 해야 돼. Hambat tuh musuh sih. 소마. 니콜. 아무 아무 우리 심한 거. 곱고 끝나서. Oli. Sabi na. Landai.
दायो टाइमा माबा जाबाय 9टा जाबाय दाबो माने जोबाखै होनजायो आरोना मेथाइआ गासै मोनब्रैखाय माने दायो ओंखाम जादों जोङो नै माखासेया खनगासिनो दंबावो नै खाना खा रही हो अभी गोथाव गोथाव मोनजाफैदों so much जाहोनायनि थाखाय